एबसुलुट प्रेसिडेन्टआनो स्वयं गावनो बुंदों जे बे बिटिआर सुक्तिया लेरफ्लानायसो ओरैनो बुंदों जे जोंनो रायजो नांला होननानै लिरनाय बे बिटिआर सुक्तियाव लिरनाय दं बेफोरनि बर'आ जोंनि जेब्ला डिबेट खालामनो नागिरो जों अपेनलि बेखौ वेलकाम खालामदों नों डिबेट खालामनांगौब्ला जों वेलकाम खालामो खुलुमबाय रायजो राजाफोरखौ आं बयखौबो दिनै फैगौ बिसायख'थिनि सोमोन्दै बुंनो सानदों रायजोफोर बिटिसि बिसायख'थिखौ फोसावनाय जाबाय आरो बिसायख'थिया फैगौ 22 सेप्तेम्बराव जागोन बेखौ बयबो मिथिबाय बे बिटिसि बिसायख'थिया जोंनि थाखाय जोबोद अर्थ गोनां बेनिखायनो जों रायजो राजाफ्रा बे बिसायख'थियाव सानै हयै जों बाहागो लानांगोन बे बिसायख'थिया जोंनि हारि दानायनि बाथ्रा दं बे बिसायख'थिनि गेजेरजों जोङो बिटिसिनि गोहोखौ लाखिनायनि बाथ्रा दं मानोना बिटिसिनि गोहोआ दिनै मोनफा मोनफा जोबलांगासिनो दङ दा बेनिखायनो बे जोबलांनाय गोहोखौ लाखिनोब्ला जोंनि बे बिटिसिनि बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा बयबो सानै हयै मोजां बाहागो लानांगोन आरो जोङो बिटिसिनि मोनखानाय गोहोजों जों बयबो लाखिफिननांगोन दा बेयावनो बुंनाय जायो जोंहा बिटिसिया जोबोद माने मोजां गोहो गोनां पावारफुलमोन बेखौ 6 शिड्युल माने भारत संबिधाननि आयेनजों बानायनाय जादों आरो बियो स्पेसियेल एरिया मोनसे एडमिनिस्ट्रेसन बे ट्राइबेलफोरनि आरो बेनो मोनसे ट्राइबेलफोरनि थाखाय रायजो बादिखा माने ट्राइबेलफोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय 6 शिड्युलखौनो दानो होनाय जायो आरो बे 6 शिड्युलनि गेजेरजोंनो ट्राइबेलफ्रा गावनि राव हारिमु जौगानायनि ओमफ्राय गावनि राजखान्थि निरापत्ता हा-हु निरापत्ता बेफोरनि बेबस्थाखौ बे 6 शिड्युलनि गेजेरजों लानो हायो खालामनो हायो दा बे हिसाबै जों जे 6 शिड्युल मोन्दोंमोन बे जोंनि थाखाय जोबोद मोजांमोन बर'फ्रा बे 6 शिड्युलखौ मोननानै जोङो सानदोंमोन जे जोंनो खमसे खम बे 6 शिड्युलनि गेजेरजोंनो मोजाङै मावलांबाय थानानै जोङो अन्तत' रायजो बिनायसिम जोङो मोनसे फैनांगौ जानाय नङामोन जोंहा बे 6 शिड्युलजों जों जुदि मावलांबाय थायोब्ला मोजाङैनो जों अन्तत' रायजो बिलायनाय फरिसिम जों फैनो नाङामोन हयथ' उनाव लासैनो आपना आपनि बे 6 शिड्युलानो बिटिसियानो आलादा रायजोनि रुप लाखागौमोन दा जोंनो गभर्नमेन्टआ बिराद मोजां मोनसे एरेन्जमेन्ट खालामहरदों जे जोंनो 6 शिड्युलजों लोगोसे जोंनो रावखौबो 8 शिड्युल सोना होनाय जादों बे माने गौरब खालामग्रा बाथ्रा दा दिनै नर्थ इस्ट स्टेटआव गोबां रायजोफ्रानो आलादा रायजोब्लाबो बिस्रा आलादा मोनसे 8 शिड्युल हाबनाय भाषा गैया आरो गुबुन गुबुन स्टेटआवबो बिदिनो दिनै गुबुन गुबुन स्टेटहाबो बिदिनो 8 शिड्युल हाबनाय भाषा माने मर्यादा मोनाखै खिन्थु बर'फ्रा रायजो मोनाखैब्लाबो बे 6 शिड्युलनि गेजेरजोंनो जे जोङो बर' रावखौ 8 शिड्युल सोनो हाबाय बे बिराद गिदिर बाथ्रा बिराद गोग्गाथाव बाथ्रा आरो बेनिफ्राय देरसिन माने गोग्गाथावना जों जेबो थानो हाया बायदि जों मोनो आरो बेजों लोगोसे जोंनो जानाखि 6 शिड्युल बाय 6 शिड्युलानो जोंनो थिलेबलेब मोनसे रायजो बादिखा जोंनो गासै 3079टा गामि हरनानै जोंनि बे एरियाखौनो जोंनो सासन खालामनो थाखाय जोंनो 9 जिल्ला खालामनो हादों क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि दा बे 9 जिल्लाखौनो सामलायनानै जा नोंसोरनो बिदि होननानै जोंनो हरनाय जादों आरो बेयाव माथ्र जोंनो फाइनान्सियेल पावार आरो पुलिस पावार हरनाय जायाखै गासै पावारा जोंनो दंजोबो स्टेटनि माने पावारनि जेसेबां पावारफोर बेयाव मोननैल' पावारा जोंनाव गैया पुलिस पावार आरो फाइनान्सियेल पावार बेखायनो जोंनो जायनाखि पावार हरदों बे पावारा जोबोद मोजांमोन बेजों नोंसोर मा मावनानै जायो मावनानै जा जोंनो डाइरेक्ट फान्डखौ जों हराखैब्लाबो बिटिसिआ जायनाखि फान्ड माने मोनो जायनाखि बाजेट खालामहरो बे बाजेटखौ गभर्नमेन्टआ प्रभाब खालामना आसाम हरनाङो आरो बे बाजेटआ जोंनाव फैयो आरो बे बाजेट जायनाखि फैयो बे बाजेटखौ नोंसोर मावनानै जा बेदि मोनसे माबाजों जोंनो होनाय जादों बेखायनो बे 6 शिड्युल बिटिसिआ जोबोद मोजांमोन जोंनि थाखाय बेनो थिलेबलेब मोनसे रायजोमोन जों बेजोंनो जौगागोन बिराद मोजां रुजु रुमु बर' जाथियाबो फैदोंमोन बिटिसि मोनखांनायनि उनाव खिन्थु दुर्भाग्य जाबाय जोंहा दिनै बिटिसि मोननायनि उनाव जेब्ला 2003 आव बिटिसि एकर्ड जायो बे एकर्ड जानाय समाव हाग्रामा महिलारिखौ भारत सरकारा माने बिटिसिनि बाउन्डारि बिटिसिनि सिमा बिटिसि कन्स्टिटुवेन्सि बेखौ दाफुंनो थाखाय इन्ट्रिम काउन्सिल दाना हरो आरो बेखौ सिफ खालामना हरो दा खिन्थु बेखौनो दिनै जोंना हिंसा जालायनाय पावारनि हिंसा जानानै उल्था ब्रह्ममोनहा गावसोर सिफ जानो फैनानै दिनै गन्दगल खालामदों बिटिसि गावस्रा जानाय फार्स्ट लाबोनाया बे उल्था ब्रह्म बेनिफ्राय गावस्रा जादों बे जुदि गावस्रा जानांगौब्ला बिटिसिआ दिनै बिराद मोजाङै सोलिनो हायोमोन साबसिननिफ्राय साबसिन जानो हायोमोन दा थेवबो जायनाखि जा मावदों बिटिसिआव बे गावजों गाव नांलाय खमलायब्लाबो बे जोबोद मोजां बाथ्रामोन जोङो जौगानायखौ जोङो नुदोंमोन दा खिन्थु जोंनि गेजेराव जेब्लानाखि गावस्रानाय फैबाय एनानि फैबाय नङै दाय दर संलायनाय जाबाय नङै जोंनि गेजेराव दाय होलायनानै जोंनि बे 6 शिड्युलखौ बोरै माने सिफाय हायो दा दिनै बिनि चक्रान्तआव जोंनि नेताफ्रा गोलैबाय बे उल्खावमोना गोलैबाय दा दिनै बिथांमोना मोनसे प्रक्सि आन्दलन माने आलादा रायजो बिनायनि मोनसे आन्दलन खालामखाबाय दा अबयस्से बिसोरनि आन्दलना आलादा रायजो नङामोन
बिसोरो सिफ बोरै जानो हायो बिटिसि पावारखौ दखल खालामनो हायो बेसोमोन उरखावग्रा ब्रह्मना उरखावग्रा ब्रह्मखौ बोरै सिफ खालामनो हायो बेसोमोन बै समनि एबसुनि माबायाबो जानाखि थांखि बिसोर नाजानाय बेबो बेनो खामोन उरखावग्रा ब्रह्मखौ सिफ खालामनाय बेसोमोन आलादा रायजोनि बाथ्रानो गैयामोन खिन्थु जेब्लानाखि एनडिपिआ आलादा रायजोनि थाखाय गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों माने पिस टक्सनि थाखाय खावलायहरसे हांख्राय जायो जेब्ला गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों रायलायनो थाङो अब्ला माने एनडिपिफ्रा मोनसे मर्यादा गोनां मोनसे सलुसन मोनसिगोन बिदि साननानै एबसुआ गिदों उरखावग्रा ब्रह्मफ्रा गिदों होमब्ला जों मा खालामबावनो होमबाथ' जों नहर जानोसै बेनिखायनो बिसोर प्रक्सि मोनसे आन्दलन खालामनानै आलादा बड'लेण्ड रायजोनि आवाज दिखांखांनानै बिसोरो माने संग्राम खालामबाय रेलगारि होबथानाय लामा होबथानाय बायदिसिना सिकिउरिटि लालायनानै बे मोनसे प्रक्सि आन्दलनखौ मिथिदों आरोखि दा बिनि बादैबो 2014आव जेब्लानाखि भारत सरकारा जिके फिल्डखौ दायथ' होदोंमोन एनडिपिआ जेब्ला रायलायबाय थायो दिल्लीयाव बे समाव जिके फिल्डखौ दायथ' होनानै भारत सरकारा बड'लेण्ड रायजो होथावा बिनि सायाव रिपर्ट थाखाय दोनदोंमोन मोजांमोन बियो मोजांमोन दा बे माने मोनसे कमिटि दानाय जाबाय जिके फिल्ड कमिटि बे कमिटिखौ खिन्थु एबसुआ मा खालामखो रिजेक्ट खालामबाय माने गावसोर क्रेडिट मोननाय गैला बेखायनो बेखौ मा खालामखो रिजेक्ट खालामनानै जिके फिल्ड गबेक जिके फिल्ड हाथाव बिदिनो लामा लामा टायार सावबाय बेखौ होखारनायनि बेबस्था लाबाय नै दा जिके फिल्ड कमिटियाव फैनो हायाखै थाङै थुङै मा जाखो बिटिआर रेकर्ड मोनसे प्रक्सि मोनसे आन्दलन खालामनानै बिटिआर सुक्ति खालामना लाबोबाय मा मोनखो बिटिआर सुक्तियाव दिनै मा दं बिटिआर सुक्तियावलाय दा जों बिराद बिखा बिनानै बिराद गोराजों बुंनो हायो बे बिटिआर सुक्तियाव जेबो गैया बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मोनखानाय जादों 6 सिड्युल बिटिसि बे बिटिसि पावारखौ सेस खालामना होदों आरो बिटिसि पावारा बे बिटिआर माने सुक्तिनि गेजेरजों सेस माने जानो थांगासिनो दं बेखायनो जों दिनै बे माने बिटिसि पावारखौ जों बोरै लाखिफिननो बेनि थाखाय जों दिनै बयबो दिनै बे इलेक्सनाव जों बयबो गाजा गोमजायै बाहागो लानांगौ आरो एबार एखेबारे मोनसे स्ल'गान जानांगौ जे बिटिसि बासाव इउपिपिएल हाथाव बे जानांगौ बिटिआर माने हाथाव बिटिसि बासाव बे दिनै जानांगौ आरो बे नङाबा बिटिसिखौनो जुदि माने गुरुत्वा जासे जों बिटिआरखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामनो नागिरोब्ला बिटिआरखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जों जुदि बयबो माने सापर्ट खालामोब्ला सेस जानोसै जों दिनै दाथ' बिटिआर मावफुंग्रा मानसिया दिनै इउपिपिएलआ दिनै नाजागासिनो दं बिटिआरखौ मावफुंनांगौ खिन्थु बिटिआर सुक्तिखौ बबेखौ मावफुंनो बिटिआर सुक्तिनि इन्ट्रडाक्सनावनो फार्स्ट 9 नम्बर सिरियाव लिरनाय दङ जे जोंनो रायजो नांला होननाय लिरनाय बे बिटिआर सुक्तियाव लिरनाय दं आंनो रायजोफोरनो रोखा रोखा बुंसारदों जावले जावले जों बुंबाय थानाय जाबाय आरो थेवबो बुंसारदों नै बे बिटिआर सुक्तिनि बे 9 नम्बर लाइनाव रोखा रोखा दंथारो जे रायजो नांलाया जोंनो कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सलिउसन होननाय दं बेयावनो टु देयार डिमान्ड्स व्हाइल किपिं इन्टेक्ट द टेरिटरियेल इन्टिग्रिटि अफ द स्टेट अफ आसामनि बाउन्डारिखौ सोलाय सोल' खालामासे बेनो फाइनाल जाबाय जोंनि नांला रायजो नांला बे सुक्तिखौ जों बोरै इमप्लिमेन्ट खालामनांगौ दा बोरै बेखौ मावफुंनांगौ जों बोरै बिटिआरखौ मावफुंनांगौ बोरै बुंनो हायो आरो बेजों लोगोसे नोङो बे माबायावनो दङ 3 नम्बरनि 2 नम्बर साबक्लसाव दङ रोखा रोखानो बेयावबो नै एक्सक्लुसन अफ भिलेजेस कारेन्टलि आन्डार बिटिएडि बे बिटिएडिनि गामि सिङाव जायखि माने 50% बारा थानाय नन ट्राइबेलफोर बिसोर दानख'नांगौ होननाय रोखा रोखा लिरनाय दङ रोखा रोखा बे जों बुंनाय बाथ्रा नङा दा बेखौ जुदि खालामोब्ला गामि दानख'योब्ला गासै जोंहा 3019टा गामिनिफ्राय दानख'नो थाखाय दा माने हाइकर्टआवबो केस होदों माने 11,500 खान गामि दानख'नाय बाथ्रा बुंदों दा 11,500 गामि दानख'योब्ला बिसोर थागोन जौलाय 3019टा गामिनिफ्राय बे 1,800 माबा थागोन 29टाल' गामि थागोन बे 1,829टा गामिजों मोनसे बिटिसि जाबावगोन मोनसे काउन्सिल जाबावगोन बे सेस जानाय दा गथे जोंखौ माने बिटिसिनि पावारखौ सेस खालामनो थाखाय बे बिटिआर सुक्तिखौ खालामदों होननानै जोंखौ बुंबाय थानाया रायजो राजाफोर आरो लोगोसे मोनसे खोथा बेयाव दंबायो बे बिटिसिनि जायनाखि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बे माने आइएएस अफिसारा जायो अबा रायजोखौ सासन खालामब्ला बेफोरखौ आइएएस अफिसारा खालामो एसएस अफिसारा खालामो खिन्थु जोंनियाव मा जागोन दाना सिइअसो खालामो सिइअआ बे कम्पानिसो बे माबायाव खालामो पन्सायती राज सिस्टेमाव बे थायो दा जोंनाव अलरेडि सिइअखौ एपइन्ट खालामखाबाय दा नों मा जागोन दे अब्ला जोंनि बिटिसि पावाराबो थागोन जोब्बाय दा बेजों लोगोसे नों बे बिटिआर सुक्तियाव आरो लिरनाय दङ 4.6आव नों नुगोन डिसिनि पावार हरनाय रोखा रोखा लिरदों डिसिनि पावार हरगोन होननाय लिरनाय दङ बेयाव दा डिसिनि पावार हरनाय बे एकर्डखौ नों इमप्लिमेन्ट खालामनांगौ नामा डिसिआ बोरै जोंनि माने बिटिसिआव फैगो बेथ' मालाय बिटिसिनि 7.4आव रोखा लिरनाय दङ जे माने डिसिआ एसपिआ बिटिसि बाहेरायाव थागोन होननाय खिन्थु नैबेयाव लिरनाय जाबाय 4.6आव बिटिसि माने डिसिफोरखौ बिटिआरआव बाहायनाय जागोन खामानि मावनो होनाय जागोन दायथ' होनाय जागोन बिदि लिरनाय दं दा अब्ला दा जोंनि जारफोर दिनै बे डिडिसिनि मिटिंफ्राव चेयारमेना डिसिफ्रानो जायो दा बे थानाय लोगो लोगो दिनै स्टेट गभर्नमेन्टनि आखायाव फुरा माने बिटिसिनि पावारा थांजोब्बाय आरो दा बेनि लोगोसे दंबायो गोबांनो नैबे हा हुनि खोथा हाफोरखौ गासैबो माने खासा गभर्नमेन्ट हा ग्रेजुवेट माने वाटार बडिस बेफोरखौ माने आसाम गभर्नमेन्ट हरनाय बे बाथ्रा लिरदों 7.2आव दा बेफोरखि मोजां माने जोंनि जत' बिटिसिनि पावार दं बे पावारखौ माने बिटिआरखौ माने खालामनानै सेस खालामनाय बे रोखा रोखा जाबाय आरोखि
दा बेखायनो दिनै बेफोर सुक्तिखौ जोङो दिनै इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै जों जेबो बुंनो हाया आरो बे सुक्तिनि गेजेरजों जोंहा बिटिसि मोनखानाय पावारा जोबलांगोन दा दिनै बेखायनो जों जेब्ला डिफेन्स बर'जों डिबेट खालामनाय बाथ्रा बुङो डिफेन्स बर'आ जोंनि जेब्ला डिबेट खालामनो नागिरो जों अपेनलि बेखौ वेलकाम खालामदों नों डिबेट खालामनांगौब्ला जों वेलकाम खालामो जोंबो खालामगोन खिन्थु बिथाङा दिनै जोंनि डिबेटबो खालामनो हायाखिसै पासयैनो थाबाय सिरि थाबाय दा जों सोंदोंमोन मोनफा जे बेफोरखौनो नोंसोर माने इमप्लिमेन्ट खालामनांगौ होनना बुङो नामा दिनै एबसुआ बोरै बे माने डिस्ट्राक्टिभ बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बोरै बुंनो हायो गामि दानख'नाय बाथ्राखौ नोंसोर बोरै बुंनो हायो डिसिनि पावार हरनाय बे बाथ्राखौ नोंसोर बोरै बुंनो हायो जों गासैबो बाथ्राखौ मोनफा जेब्ला बुङो डिफेन्स बर'आव एबसुनि प्रेसिडेन्टआनो स्वयं गावनो बुंदों जे बे बिटिआर सुक्तिया लेरफ्लानायसो ओरैनो बुंदों बेफोर देरसिन लासिं बाथ्रा मा थानांगौ एबसुनि प्रेसिडेन्टआनो बिदि बुंदोंब्ला अब्ला बे बिटिआर सुक्तियावथ' जेबो गैया बेथ' रोखा प्रमाण जाबाय अब्ला दिनै आरो बे डिफेन्स बर'आ जुदि बुंब्ला गाबोन जे बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखायनो जोङो इउपिपिएलखौ सापर्ट खालामनांगौ होनना बुंब्ला बेहा मा दाम दं मिथिबा मा गुरुथ दं बेथ' मिसा खोथा बुंबाय थानानै थारमाने माने बे बान्दा बे थारमाने इउपिपिएलनि बे इउपिपिएलनि खांजानाय जे माने राजकुमार जों जे बुंनो हादों बेनो प्रमाण जागोन बेखायनो बे बिटिआराव जेबो गैया दा जों बिटिसिखौ लाखिथारनांगौ दा बिटिसिखौ लाखिनांगौब्ला नैबे बिटिआर जाय सुक्ति खालामनो नागिरा जाय बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो नागिरा जों दिनै बेखौ पावाराव लाबोनो नाङा रायजो राजाफ्रा जोङो दिनै बिसोरखौ आउट खालामनांगौ दा दिनै बेखायनो जों बुंदों जे बिटिसि बासाव बिटिआर हाथाव बिटिसि बासाव इउपिपिएल हाथाव प्रमद बर' हाथाव बे बाथ्राखौ जों दिनै बुंबायदों आरो जों बिदिनो जोङो दिनै बे स्ल'गानखौ लानानै जों दा गामि जेराव थांगोन आरो जों रायजो राजाखौ जोङो खोब गुरैयै जोङो गोसो गोरबोजों बेखौ जों माने खुलुमनानै बुंनो लुबैदों हे रायजोफोर दिनै बे जोंनि जाम्बा जाम्बि गोरिब गुन्द्राखौ दिनै बे माने दानि इउपिपिएल सरकारा प्रमद बर' मोना उरखावग्रा बर' मोना नंखाय खोथा बुंनानै आन्दायहोनो नागिरदों माबा बिथांखिनो माबा मिशन दंनो अमा मिशन दाउनि मिशन माबा बिथांखि बिजों आन्दायहोनो नागिरदों गोमोहोनो नागिरदों बे गोरिब गुन्द्राफ्रा दिनै बेफोरखौ जों दिनै माने नागिरनानै जों आन्दायदों गोरिब गुन्द्रानो जोंनि जाथि लाखिग्रा बर' हारिनि राव हारिमु लाखिग्रा गोरिब गुन्द्रानो लेखा रोङा जाम्बा जाम्बा बिसोरनो बर' रावखौ रायलायो बिसोरनो बर'नि लेखा माने फरायो फिसाफ्रा बर' मिडियाम फरायो गाननाय जोमनाय दानाय लुनाय बिसोरनो गासिबो लाखिजोबो बेखायनो जाथि फोथांनाय जाथि गाबथानायाव बे गोरिब गुन्द्रा आफानो माने बिहोमा दं गोहोम दं बेखायनो आं बेखौनो खावलायो जोंनि आइ आफाफ्रा जाहाथे बे नङै बिथांखिजों जाहाथे जों आन्दाया फैसा थाखा होनानै माबा मोनसे हरनो होननानै जों जाहाथे आन्दाया जों जाहाथे जाथि दानायनि थांखियाव जों जाहाथे माने बदनामजों जाहाथे गोरिब गुन्द्रा जाया नंगौ जों गोरिब खिन्थु जों आदर्शनि जों गोरिब नङा रायजोफोर जोङो गोरिब जानो हागौ खिन्थु मान सनमाननि जों गोरिब नङा जों जाथि फोथांनायाव जोंबो बिहोमा दं आरो बे गोरिबफ्रा जाथिखौ लाखिबाय थादों गोदो गोदायनिफ्रायनो बेखायनो जों बे फिसा फिसौ स्किमजों जों आन्दायनो नाङा रायजोफोर दा जोंखौ बे फिसा फिसौ स्किमजों जासिनानै आसल जायनाखि मुद्दा जोंनि आसल जायनाखि इसु आसल जेंना बे जेंनाखौ जोंखौ आनजित खालामदों रायजोफोरखौ डाइभार्ट खालामदों जे जाहाथे बे आसल मुद्दा ओमफ्राय बुंनाय बायदि बे बिटिसि सुक्ति बिटिआर सुक्तियाव मा दं बेखौ दिनै बेखौ दोनखोमानानै बिटिआरानो बिराद गिदिर बुंलाबाय थानानै दिनै आसल जेंनाखौ दिनै दोनखोमानानै दिनै जोंखौ सेस खालामदों बेनिखायनो रायजोफोर आं बयखौबो आइ आफाखौ खावलायनो जायफ्रा माने गोरिब गुन्द्रा जायफ्रा आबाद मावनानै जायो जायफ्रा हाल मावनानै जायो जायफ्रा फिसा फिसौ बिजनेस मावनानै जायो मैगं मैला फाननानै जायो जायफ्रा ना फाननानै जायो जायफ्रा दाउ फाननानै जायो जायफ्रा बायदिसिना माने आबाद मावनानै जायो जायफ्रा माने बेफार खालामनानै जायो आं गुरै खावलायो जों रायजोफोर जों थगायजानो नाङा जों फिसा खोथा बुंनायजों जों दिनै आन्दायनाङा जों बयबो फैगौ इलेक्सनाव बयबो जोङो माने इउपिपिएलखौ जोगारनांगौ आरो जाथिनि खाथियाव जों दिनै माने नांगोलनि सौयाव भट होनानै जों देरहासार खालामनांगौ मानोना जों लुबैयो जों जुदिबो माने बिपिएफ नङा थेवबो जों लुबैयो जे जोङो जेखि मावा जों मोजां मावनो हायाखैब्लाबो जोङो खथि खालामनाय जों खामानि मावनो हाया जों बेखौ लुबैयो जाथिनि खथि खालामनाय जाथिनि माने खैफोद गोनां खामानि जाहाथे रावबो मावा नों मोजां मावनो हायाखैबाबो खैफोद गोनां खामानिखौ दा माव जों बेखौ लुबैयो बेखायनो फैगौ बिसायख'थियाव जिथु बिपिएफआ जाथिनिबो खैफोद गोनां खामानि मावनाय नङा बिसोरो बेखायनो जोङो बिसोरखौनो बर' दोबो रायजोफोर होननानै बयखौबो गुरै खावलायदों रायजोफोर बुजिनो सेस्था खालाम रायजोफोर जेरै हारिया जोबोद अलखल गोलैबाय ओंखायनो बयबो गोसो गोरबोजों गुरैनो खावलायहरबाय बयबो खुलुमहरबाय